Tilak Daymary YouTube channel subscribe column. Hi, hello, खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय थ' 45थि उदालगुरि जिल्ला एबसुनि जेनेखि बोसोरारि कनफारेन्स बेयावहाय जोङो बाहागो लानो फैदों थ' आंजों लोगोआव दङ बिश्व बर' बिथांजों जों थांबाय थादों गुबैयै आनसलिकनि जेनेखि एबसु अफिसाव जोङो हाबा थाबाय बेनिफ्राय ओंखारनानै जोङो प्रग्रामाव बाहागो लानो थाखाय थांबाय थादों दिनै गिबि प्रग्राम हिसाबै फिरफिला बिर होनाय दङ ओमफ्राय आर'ज दं आरो गेवलां मेलाव गाहाय आलासि हिसाबै जोङो मानगोनां प्रमद सार बिथाङाबो फैगोन थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय थ' नोंथांमोनखौ देखायगोन फारि फारि बेनि गासैबो प्रग्रामफोरखौ थ' नोंथांमोना नायबाय था बेनो जाबाय कुबेरलि सक फार्स्टआवनो साहा लोंना लाग्रोनि जोङो हटेलाव हाबबाय नै आयंआ मालपुवा फिथा बनायबाय थादों खालामबाय जोङो दा थांनो ओंखारबाय बेवहाय फिरफिलाफोरखौ थिक खालामबाय थादों दसे उनावनो बेवहाय फिरफिला बिरहोनाय हाबाफारि जागायगोन दख्रा एबसुनि आफादगिरि गाहाय नेहाथारि साफ्रोमबो बिबानगिरि नोंथांमोनखौ फिरफिला बिर होनाय जायगायाव बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय बे हाबाफारिया जोबनायनि लोगो लोगो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिर होनाय बे हाबाफारिखौ जोङो मावफुंगोन जायफोर दख्रा एबसुआ दासिमबो सफैयाखै थाबैनो नोंथांमोनखौ आर'जनि हाबाफारि जागोन बेनि उनाव फिरफिला बिरहोनाय हाबाफारि कलेज इउनिट एबसुनि आफादगिरि गाहाय नेहाथारि साफ्रोमखौबो दायो जाय कुबेरलि जौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंजानाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 45थि बोसोरसालिया जथुमा आफादगिरि गाहाय नेहाथारि मानगोनां नोंथांमोन हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय थान्दै लोगो नोंथांमोन लोगोसे बानजाय आफादनि बिबानगिरि आरो बे कुबेरलि ओनसोलनि मानगोनां रायजो राजा साफ्रोमबो नोंथांमोननिसिम फुंबिलिनि गोजोन हामलायनाय बावहरबाय 1 2 3 संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा सहायना गियान जोंना
बे समाव जोंनि दिनैनि नैथि हाबाफारि बेखौ मावफुंनो थाखाय आखायाव लाबाय दिनैनि बे फिरफिला बिर होनाय हाबाफारियाव जोंजों बाहागो लानाय उदालगुरि जिल्ला बोराय बर' फरायसा आफादनि गोनां आफादगिरि आरो जिल्लानि बिबानगिरि मोननै जिल्ला आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे बिबानगिरि नोंथांमोन कलेज इउनिट एबसुनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बिबानगिरि लोगो नोंथांमोन लोगोसे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 45थि बोसोरसालियाव जथुम्मानि कलेज इउनिटनि फिरफिलाखौ जाहाथे बिर होयो बेखौ खावलायनाय जाबाय। बयखौबो फिरफिलाखौ मान होनो थाखाय खावलायबाय। आफादगिरि मासिनिफ्राय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो हामलायनायखौ आं बावहरग्रोबाय आरो फैबाय थानाय मागो दमासिनि बयनिसिमबो हामलायनायखौ बावहरनानै फैबाय थानाय 2020 गोदान बोसोरनि बयनिसिमबो मोजां हामलायनायखौ आङो सिगांग्रो बावहरग्रोबाय। गासैबो थान्दै आरो नोजोरबारि नोंथांमोनखौ जामुं साहासिम थांनानै ब्रेकफास्टनि थाखाय जामुंसालियाव फैदों ब्रेकफास्ट जानो थाखाय। ini breakfast सिंग्रा आयौ दे नायदो मा मा ओंखारदों होदो फंबाय सिंग्रा खुलिनोसै ब्रेकफास्टखौ। हाय बियो थेंक इउ
डिलिगड सेसन जोब्बाय बेनि उनाव दायो जों डाइनिं हलाव थांबाय थादों ओंखामबो होबाय नालाय जातनि जि मान बावनाय बे मान बावनाय हाबाफारिनि आगोल आगोलनो जोङो हांख्रायनो नागिरदों जे दायो फुंबिलि समाव जोंहा बाथ्रा दान्थेनाय बादायलायनाय जादोंमोन बेयावहाय सासे देरहागिरि बिथाङा नेतृत्वमोन दा फिन जों बिथांखौ बिथांनि जि मान बावहरनाय बे हाबाफारिखौ लानो नागिरदों दा बिथाङानो जाबाय जे नैबे जे 44थि बोसोरसालि जथुम्माजों लोब्बा लाखिनाय मोनसे बरायनो थाखाय गुरै खावलायदों बिथाङानो जाबाय थरायना सेलमेट रानि बर' बिथाङा बाथ्रा दान्थेनाय आयदायाव सेथि बान्था मोननो हादोंमोन गोबारैनो आखाइ खबना बरायनो खावलायदों साबायखर थाबाय दा जोङो हाबाफारि बायदि जों थांनो नागिरदों जे रोंगौथि सायख' आनजादाव जाय बिथांमोना देरहासारनो हाबाय बिथांमोनखौ जों बरायगोन दा गिबि गिबियावनो नैबे जे गोथार हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन मेलेमजिबि नोंथांमोन कबिराली दखर आफादनि बानजायनायाव कबिराली जौसिन फरायसालि गेलेग्रा फोथाराव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 44थि बोसोरसालिया जथुम्मानि गेवलां मेल बे गेवलां मेलनि बेखेवगिरि महरै बिथां PGACBM नि गाहाय लिंथुमगिरि राकेश बर' मानगोनां बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि आंनि मावथि लोगो फारियै रतेन्द्र दैमारि दिनेश ब्रह्म बिबारि बर' हाबाफारियाव बाहागो लानाय NDFB नि मानगोनां गाहाय नेहाथारि बि अनजालु बिथां UPPL राजखान्थि हान्जानि प्रोग्रेसिव NDFB People Joint Action Committee for Boroland Movement आरो UPPL राजखान्थि हान्जा जों सोमावसारग्रा आफादफोरा जिहेतु जयै खामानि मावगासिनो आरो बे सोमावसारनाय आरो सावरायनायनि खामानिखौ जों जिहेतु मावगासिनो आरो बे हाबाफारि आरो थासारिनि थाखायनो मानगोनां आफादगिरि बिथाङा दिनैनि बे गेवलां मेलखौ बाहागो लानानै नोंथांमोनजों फंनैसो बाथ्रा सावरायनांगौमोनब्लाबो बिथाङा दिनै बाहागो लानो हायाखै आं बिनि थाखाय निमाहा बिबाय उननि समाव नोंथांमोना थारैनो बिथांखौ आलासि महरै मोनफिनगोन आरो बे समाव दिनैनि बे जि गेवलां मेल बे गेवलां मेलनि गेजेरजों
आङो गोबां गोलाव बाथ्रा बुंनानै आं बिबुंथि लाखिनाय नङा माखासे गोनांथार जायफोर बाथ्राखौ खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आरो बेयाव प्रेजेन्ट थांनाय सार मेम गासैबो नामखौथ' मिथिया होमबाबो खुलुमनाय हरबाय आरो दिनै आंखौ बेयावहाय हांख्रायनानै इमान रायजोफोरनि सिगाङाव मान सन्मान होदों बिनि थाखाय बहुत गिदिर खुलुमनाय थाबाय आरो थैंक यू सो मच दिनै बे रायजो राजामोननि सिगाङाव आं गसंनानै बेबायदि रायलायनो हादों बे आंनि मोनसे खस्थ' खालामबोनाय आरो आंनि आइनि खस्थ' खालामबोनायनि खस्थ'नि गेजेराव